खुलुमनायजों लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआनो जाहैबाय जोंहानि न'निफ्राय 1 किल'मिटार गोजानाव बर' बाजार होननाय जायगा दङ आरो बेयावहाय मोनसे थेलेबलेब बाजार जायो। बे बाजारावहाय आङो 34 साइजनि ब्लाउस लायनो नागिरदों। सिगाङावथ' आङो 32सो गानोमोन, दा एसे मोदोम जाबाय नालाय ओंखायनो 34 गानो आरो। ओमफ्राय आङो ब्लाउस लायनायजों लोगोसे मा लाबोफाखो, ओमफ्राय बे बर' बाजारावहाय मा दं बेफोरखौ आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों। फैदो बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायलांदोनि, नायलांदोनि बयबो फैदो। नै दायो आङो थांनो ओंखारहांबाय ओमफ्राय बैयाव आयनायाव नायदो आङो एसे। आयना नायबाथाय मोसाफ्लांबाय थाखायो आङो। ओमफ्राय नै बे दख'नाखौ गानदो दिनै। लोगोफोर जोङो बर' बाजारावहाय थांबायदों। जोंनि बर' बाजार जोंहानि न'निफ्राय 1 किल'मिटार गोजान जायो आरो। थेलेबलेब फिसा साइजनि फिसा बर'फोरनि बाजार जायो। बर'फोरनि माने गुबुन जातिफोरबो फैयो बेवहाय। ओमफ्राय आङो बेखौ दिनै नोंसोरनो दिन्थिनो नागिरदों। दाना आं थांबाय थानोसै, नायलांदो, आं दिन्थिलांसै। ओमफ्राय नै आं बेबायदि देलायबाय, खानायखौ हेब्बाय, गरमथारना, गरमखायनो हेब्बाय, सान्दुंबो दुंबाय। माबायदि नुदों आंखो? ओमफ्राय नै आं थाबाय मोननैसो सेलफि लाबाय। लोगोफोरनि जोंहानि न'खौ एसे नायनोबा नै जोंथिं माबा लामा बानायसोदों अन्थाइ। नै दायो जोङो थांगासिनो, बियो जोंनि सुदेम सेन्टार। बेयावबो मालाबा बाजार जायो बेलासेयाव। जोंनिथिंनि जायगाखौ एसे नायना लादो माबायदि। ओमफ्राय नै जों दिनै पालसारसो लाबोदों, बुलेटआ एसे गाज्रि जादों नालाय। नै मोनफैबायबो बाजारा। नैबे आबैनियावनो लांगोन आङो दख'नाथ' नङा, ब्लाउसखौ। ब्लाउसजों लोगोसेनो आङो दख'नाबो लांफादों। आं दख'नाखौ दा उनाव लास्टआव देखायगोन। ब्लाउस लायनो थांनाया आंना माखौबासो लाबोफासोबाय आरो। ओमफ्राय नै जोंनि बर' बाजारखौ नायनानै लादो। बाजारा बिदि जाद्रायामोन आरो, जोंना फैनाया एसे लेट जाबाय, थांजोब्बाय बे बाजारा 12टानि सिगाङावनो जोबो नालाय। ओमफ्राय जोंना फैनाया एसे लेट जाबाय। जों थांनाया 11:30सो जाखादों, मालाय थांजोब्बायमोन। ओमफ्राय नै बियो जों गामिनि मालाय पियास बायसोदों, आलु बायदों, मैगं थाइगं बायदों। ओमफ्राय नै जोंनि बर' बाजार जायगाखौ एसे नायनानै लादो। मानसिफोराथ' बर' बाजार होननानै बुंब्ला बिराद गोदोर टाउन दां होननानै सानो नालाय। ओमफ्राय नै जोंनि बर' बाजाराव मा दं नायनानै ला। जोंना बर' बाजारा जोबोर फिसासो, फिसाब्लाबो जोबोर मोजाङानो। मोजां मैगं थाइगं फाननाय मोनो। नै ओमफ्राय दख'नाफोरबो गस्लाफोरबो फानो आरो। नायनानै लादो एसे। नै बिसोरो बेलेग जाति गस्ला आरि फानफायो, बेफोरखौनो बायलाबायो जोङो। आंखौ मानसिफोरा सोंसोयोना, माबा आब' नोङो बेसे दामनि दख'ना गानो, बेसे दामनि मेकआप खालामो, बेफोरदि सोंसोयो। नै आंखौ नायनानै ला, आं माबायदि दखानाव बायो। आं जोबोद दाम खमनि गानो। आं दाम खमनिसो गाननो मोजां मोनखायो। मानो होनब्ला दाम खमनि गानब्लासो बुरजा दख'ना बायनो हागोन ना, ओंखायनो आरो। दख'नाफोरालाय मा दाम खमनिब्लाबो बेनो, दाम गोसानिब्लाबो बेनो, गानब्लानो समायखायो। ओमफ्राय नै जों बे हटेलावहाय अर्डार जाबाय। नै ओमफ्राय बियो जोंनि बर' बाजारावनो थानाय पुलिस थानायाव पुलिसफोर थायो। ओमफ्राय बिदिनो खाथि खालानि सिखावफोरखौ हमो आरो माबा दुस्थुफोर खालामोब्ला। ओमफ्राय नै बेयाव मा लिरदों, बिटिआरखौ बरायबाय। आंबो बरायबाय। ओमफ्राय नै बियो जोंनि बर' बाजारावनो थानाय बाथौ थानसालि लुगासिनो, कमप्लिट जाजोबाखै। र' आं एसे हाबना नायहैनि। नै लुगासिनो, कमप्लिट जाजोबाखै। बेखौथ' बिजाबफोरावबो होदोंमोन ना, सोरबाफोर नुबायबो जानो हागौ। र' बै आं सिंथि हाबनानै देखायनि। नै आं हाबलांबाय सिंथिं। बेयावहाय बै बेसे गोदै बेसे रैसुमै होननाय बाथौनि मोनसे गित दंना, बेखौ एलबामखौ बानायदोंमोन। नै बोरैबा लेथ्रा जाजोबना दं। बेयावहाय मिस्ट्रि लागायबाय थानाय जादोंना, एसां साफा खालामनाय जायाखै खोमा। ओमफ्राय नै आं बेयाव थाङियाबो जा गोबाव जाबायमोन। ओमफ्राय बाजाराव थांथ'नो बेफोरावबो नायनानै फैबाय आरो।
नै बोरैबा गादामालि जाजोब्बाय ओमफ्राय नै बेखौ आङो मोजां नुसोयो नै आहा दसे नै मोजां नुसोदों बानायनायखौ ओमफ्राय र' बैथिबो मा दंथाय नायहैनोसै एसे सिगाङावथ' नायखाबायमोन आङो होमबाबो बावगारोना गोबाव जाबाय थांथारिया ओमफ्राय नै आं दसे बेफोरावनो टाइम पास खालामलायबाय आंनाथ' जेराव थाङो बिदि खालामनाय हुदाया दंखायोना ओंखायनो नै दसे टाइम पास इन्टारेस्ट खालामबोबाय आरो बाजार जाथ'नो ओमफ्राय नै बे फुलखौ आं मोजां नुदों बोरैबा गेजेराव औवा बादि ओंखारलायदों ओमफ्राय नै बै मन्दिर गोजौआवहाय माबा दङ सिजौ बानायनाय दङ आखिनाय ओमफ्राय नै बे आबौआ बेयावहाय खामानि मावगासिनो दं आरो ओमफ्राय खोमा खोनाया नामाथाय बै माबा लगायदों खोमायाव आंबो सोंनो रोङासै बैयो थांदों जोंहा 34 लाख 34 लाख आरो नैबेयावहा 23 लाख थांबाय आरो दा नैबे दरजा मोखांनि बानायगासिनो दं बेयाव थांबावगोन दा हिसाब जायाखै नै मिस्ट्रि लागायगासिनो ओमफ्राय बै खुन्थाफोरा थंसेयावनो 20,000नो थांसाबगोन बिदिब्लाथ' ओमफ्राय नै जोंनि बर' बाजारावनो थानाय बर' बाजार देहा फाहामसालि बेखौबो एसे दिन्थिलांसै नायदो एसे गोदानसो बेबो ओंखायनो बारा मानसि जाया आरो गोदानसो नालाय जालांगोन लासैनो ओमफ्राय नै बेफोरखौबो एसे दिन्थिनाय जाबाय आरो जोंनि बर' बाजाराव मा दं बेखौ आङो दिन्थिनाय जाबाय नायदो ओमफ्राय नै जोंनि बर' बाजार हाइ स्कुल आंबो बेयावनो फरायदोंमोन जोंनि बर' बाजार स्कुलखौ बहुत मानसियानो मोनथि जानांगौ मानो होनब्ला जोंनि स्कुलनिफ्राय बहुत मोजां स्टुडेन्ट पास जालाङो नालाय ओमफ्राय बिल्डिं साननो हागौ आरो नै जोंना स्कुला बिल्डिं नङा ओमफ्राय नै आं दाना बाजारनिफ्राय मा लाबोखो नायदो ब्लाउस लाबोबाय दख'ना गांनै लाबोबाय फालि लाबोबाय नैबे ब्लाउसआ 120नि ओमफ्राय बियो 150नि फास्रा ओमफ्राय बियो आइनो दख'ना लाबोदों 300नि ओमफ्राय बियो 600नि आंथ' इसिबां दामनि गानखायाना दाम खमनिसो गानखायो मानो होनब्ला आंहा बिदिखौनो गाननो मोजां मोनखायो दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय